खोनादोंमोन आं गोजौआव उखुम सा सा सानो ओमफ्राय माथो जेबोआनो गैया जेबोखौनो नुनो मोनासै आं बिखायासो दुब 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 माइ सौजोब्बाय आंना गिनायानो उन्दुफिननोसै आं थेवबो टाइमाबो दासो 3था जादों माथो लेबाबो थाथोंसै बेयावनो जोमथ'ला आं बेखौ बिखायासो गुरलुब गुरलुब मोनजोब्बाय आंना नायनो लुगैनायाबो हाथारला माला नुबावगोन माथो दाबो जाया नायनो लुगैनायानो हाथारला आं
मारै जाखो फिसा? बाबा आं फार्स्ट डिभिजन पास जाबाय एचएसआव। हामबाय फिसा हामथारबाय दे। औ बाबा लेटारबो मोनदों 4 मोनदों आङो। हामबाय दे फिसा हामबाय जाथारबाय आंनि फिसा सना। बाबा थां मेथाइ जाहोहैदो लोगोफोरनो। औ बाबा र' लावगिनाव फन हरनि आं। दे फिसा। एबार डिग्री मोनसै गोदान कलेजाव एडमिशन लानो मोनसिगोन आङो। गोदान सेंग्राफोर नुनो मोनसिगोन। र' लावगिनाव फन हरनां। हेल' औ लावगि नोंना बेसेबाङाव थांखो? गैया आंना। हा मा गैया जाखो? बेसेबाङाव थांखो लावगि दे खोन्थाना। गैयालै आंना 2nd डिभिजनसो। ए बेखौनो गैया होनबाय थाबाय नोङो। 2nd डिभिजनबाबो जेबो नङाना। मोजांसो दे लावगि जेबो नङा दागाब। आंनि लुबैनाय बायदि पारसेन्टखौनो मोननो हायासै आं एग्जामाव लिरबा बेबायदि मार्क्स मोननाय नङामोन। ओमफ्राय नोंनालाय बेसेबाङाव थांखो लामब्रे? आंना फार्स्ट डिभिजनाव थांबाय लावगि। मोजां दे मालाय नोंहा। ओमफ्राय लेटारफोरलाय मोनदोंना मोनाखै? मोनदों 4 मोनदों आं। मोजांलै मालाय आंहासो गैया जेरावबो। दे जेबो नङा उन समाव मोजाङै फराय बेफोर ओरैनो पास जानायसोना। थेवबो आंबो मोननो लुबैयोना। आंबो एथबां मोजां लेखा फरायो एग्जाम लिरबा बेबायदिखौनो मोनबावनायसो नङामोन आं। फार्स्ट डिभिजन थांखागौमोन आंबो। लोगो बेबो मोनसे कलेजखौ सानैजों लानोसै जोंहा। जायो औ दे होनबा दोनसै लोगो आं दुखुआव दं एसे। बारा दुखु लानाङा दे लोगो दोनसै बिदिबालाय। औ दे। दागा फिसा दुखु दाजा नों मोजाङैल' गोसो होनानै फराय फिसा। जेबो नङा बेफोरो दागाबसै फिसा। नोंनाल' बिदि जायाखै सोरनाबाबो बिदिनो 2nd डिभिजन सोरनाबा 3rd डिभिजन फैलाजोबदों। खायसेना मालाय रोङैफोराबो फार्स्ट डिभिजन जालाजोबदों। दागाबसै फिसा नों गोसो होनानैल' मोजाङै फराय। आयै औ फरायगोन आङो। गुड फिसा। आयै ओमफ्राय मैया हराव आं उन्दुबाय थानायाव आंनि लेपखौनो सोरबा बोलांदोंब्रा आरो खर'सा सोरनिबा सायखं थाबायलांदों। नों गिदों नामा फिसा? गियाखै थेवबाबो गोसोखौ बोरैबा मोनदों आङो आयै। दे जेबो नङा फिसा नों बारा साला साननानै गिलाबायनाङा। लेखाखौल' मोजां गोसो होनानै फराय। नोम्फाजों रायलायसै आं बहा एडमिसन लायो। औ दे आयै। दिनै आं बेरायगोन आं नाइटिं लागोन सोर जोंनिफ्राय सुखि संसार थांनानै दं आं नाइटिं लागोन। थां दिनैनि बोथोरा जोबोर मोजां जोंनि थाखाय। औ बाबा दिनैनि दिना अमा बैसा खालामगोन जों मोसा बिसोरखौ थेर बेथेर थरल' थिंग्रिं बानायजोबगोन गासिखौबो। जों मालायनि मोजांखौ नायनो हाखाया। थां गोख्रै।
जाखो मावजि रानि? मा जाखो? बुङा मानो मोजाङै? आं बिराद उखैहाबना दं। नांसिगौ आंनो बेबायदि खालि पेट मा नांगौ? जागोन दे। जागोन, सिन्था खालामनाङा। जारला दंसै। जोंनिख्रुइ बांसिन बे सौखैगोरो माथो। बुम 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 बुम। थगायनो सानदों नामा? आंखौ खामानियाव बाहायनानै खोनासंखुमागासिनो दङमोन आं। थगाया मावजि रानि, थगाया। आरो थगायनोबो सानाखै। नों साननैसोल' नेथ'। जागोन दे बिदिबालाय। औ मावजि रानि। नेनानै थाबाय माथो बिराद मोजां जाना दंथारोलाय। बा जोंथि माथि लाइटनि रिथि रिथाव हरनि समाव जोंनाय मासेदि समायना नुदों बे बुहुम बिखाखौलाय। नाथाय आं बेफोरखौ नायनो हाया। बान हरगोन, ब्रह्मा बान हरगोन। थेर बेथेर खालामजोबगोन। आं जेबो मिथिया। आं बिदिखौ नायनो हाया। आंनि ब्रह्मा बानजों सोर थैयो सोर थाङो आं जेबो मिथिया। नाथाय दिनैनि अमाबैसानि दिनाव मानसियाथ' सासे जाजागोनानो। नैबे ब्रह्मा बाना जाय जायगायाव गोलैदों बे जायगानि मानसिफोरा सासे नङा सासे जिउखौथ' खोमाखानांगोनानो।
जाजोबनांगौ गासिबो आंनि ब्रह्मा बानजों फिसा नों आंखौ मानो थाबायहोलाबाय थादों नङा मामि नों थाबायल' आं नोंनो मोनसे जायगा देखायनो नागिरदों मा जायगा बेलाय हारे मामि फैल' ना नों आं थाबायनाय खिथु उन उन थाबायफाना दे बारा हर गेजेराव थाबायहोलाबाय थाना आंखौ बुरि मानसिखौ तात बुरियाखैलाय नों सिख्लासो जासिनदों अबाव आंनिफ्रायसो सिख्लासिन नुलायलाङो बोरैबाबा इस खोब गावनिफ्रायसो सिख्लासिन नुलायलांबावोनो नुयोथ' आरो आंनिफ्रायसो सिख्लासिन नोंखौ बाबाया उन्दैयावनो हाबा लाथारदोंमोनदां नोंखौ मामि नोमफाया आलासि जानो होनना लेंना लाबोनाया आंखौ हाबासो खालामफैदों फाग्लाया दे उनाव खोन्थाबाय था स्ट'रिफोरखौ फै मामि आंजों खिथु उन उन फैफाना नों है दे थौ फै बेयाव मानो लाबोखो हाट सिरि थाथ'र'लै जेरावबो लेंना लाबोबाथाय मानो लाबोखो मानो थाबायहोखो होनना सोंबाय थायो बियो दे सोंथारला आं जेबो आच्छा मा जाखो ओमफाय आंखौ मानो बेयाव लेंना लाबोआमोन दे जिरायगोर होनबा खोन्थागोन आं दे फिसा बुं मानो लेंबोआ आंखौ बेयाव आच्छा मामि बे नोंनि थेव खुगा रायलायनायखौ दोनथ'ना दसे आंनि एन्सारखौ हो नों हाब मा एन्सारलै बे दे बुं आच्छा मामि औ बुं बे खोरखिखौ नों दहाय फांदोंना फाङाखैमोन हा बे बोरै जाखो फांदोंमोनथ' आं अब्ला मानो गेवखो बे आंथ' जेबो मिथिया बे खोरखियाना सानफ्रामबो गेवनानै थाबाय थायो हरनि समाव मा जायोथाय ओमफ्राय माबे बे खोरखिखौनो गेवदोंना गेवाखै नायनो नोंखौ लेंना लाबोफादोंमोन आं आयै हाब गिलु बालु हरनि समाव आंखौ खोरखि गेवनायसो नायनो लेंना लाबोदों नों माथो गेवलाबाय थायो बे खोरखियालाय सानफ्रामबो उन्दुनायाव खोरखि दरजा खेवनाय ग्रे ग्रे सोदोब खोनाबाय थायो आं हाट आं मोनथियालै जेबो फिसा आं दहाय हयले बे खोरखिखौ फांथारदोंमोनानो खिन्थु आं हयले खोरखि दरजानि सोदोब गाबनायखौनो खोनाफेराखै मा खोनाफेराखै ओहो थैबाय ओमफ्राय मा जायो बे खोरखियालाय आं मिथियालै जायखिया खोरखि दरजा खेवनाय खोनाबाय थायो आं बे रुमनिफ्राय बेखायनो गेवदोंना गेवाखै नायनो होननानै नोंखौ लेंना लाबोफादों आं तात जानला मोनला खोन्था हरसा लेंना लाबोनाङा आरो नोंबो फैलाबायनाङा जानला मोनला मा जानला मोनला बेलाय नायनो फैनायालाय माथो जाखो गाबागाव न'आव थेवबो हरनि समाव जानला मोनला फैलाबायनाङा दिनै अमाबैसानि दिनबावसो गथ' खोन्थाया हरसा लेंनानैसो लाबोबावदों आंखौ दै सिथारो बाल जोब्बाय बेखौनो होनबाय थायो फैखांबाय नालाय जोब्बाय आरो रायलायनानैलाय मा लाबबाव थांसै आंहा उन्दुनो आरो नोंबो फै माबार जानला मोनला बेयाव थाबाय थानो नाङा थां नों आं थाङा आं बेयावनो थागोन दिनै मानिबावाना नों गथ' बोथोरा दिनै गाज्रि गथ' हरनि सम अमाबैसानि दिन मोदाय गाज्रिफोर बेरायो हरनि समाव हरनि 12था बाजियाव नों जानला मोनलासो गथ' फै गोख्रै न'आव हाट आं मानियालै थागोन आं बेयावनो दिनै हरसे मा जाखो मामि मा जाखो मामि माखौ गोमोखो नों मा जाखो मामि खिथु उनथिं नाहर खिथु उनथिं खोरखिथिंजाय नाहर खिथु उनथिं माबार नाहर आयु बौमाना मा जाखो बेलाय आयु बौमा नङालै बियो ब्रह्माबानसो ब्रह्माबान मा ब्रह्माबान औ मा जिनिस बेलाय
जिनिस नङा बियो बानसो मोदाय गाज्रिफोरा बिदिनो हगारो दायनाफोरा दायनाया दाबो जोबबावाखैसो बे मुलुगाव मा दायनायासो बिदि हगारो हा औ फिसा ब्रह्मा बानसो बियो आयौ दायनाफ्रासो बिदि हगारो आयौ दायनाया दाबो जोबबावाखैसो आरो दा बे बानखौ दायनाया हगाराखैबा सोरथो हगारदों फालाय दायनायानो जाखागोन दायनायानो हगारदों बेखौ अ थारमानि दायनाया दाबो जोबाखै दायनाया दाबो थांनानै दं जोंथ' बेखौ बुथारबायमोन आं जेबो बुंनो रोङा फिसा बे दायनाना गुबुन आरोबाव दायना गोदान ओंखारलायबावखो आं जेबो बुंनो रोङा फिसा फैदो न' सिङाव हाबैसै माबार ओमफ्राय बेबायदि ब्रह्मा बान गोलैबा मा जायो मा जायो खैफोद जायो फिसा खैफोद जायो खैफोद मा खैफोद जाय जायगायाव बे ब्रह्मा बाना गोग्लैदों बे जायगायाव खैफोद जानो हागौ फिसा खैफोद जानो हागौ मा औ फिसा फैदो रुमाव हाबनानै थायसै ओमफ्राय बे बोरै दायनानि खामानि जाबावनो हाखो जोंथ' बुथारबायसोमोन दाय बेफोरखौ उनाव सानगोन फै रुमाव थाना थाहैग्रोसै माबा जाराव कलेजाव थांफाखानोसैबा फैद' एडमिसन लायनो होननाया औ बाबा थांगौ फैदो डकुमेन्टसफोर लानानै आंबो अफिसाव थांखानांखागौ दे बाबा थाथ' र' होमबा आं डकुमेन्टस लायनि दे थाब फै आंहा अफिसनि टाइमा जालायलांबाय देलाय बाबा र' माला देरबावगोन फिसा हिन्जाव सासेयाबो हालासो आंहा बोरायलायलांबाय बिमाबो गैया जाहैबाय फिसाखौ साननानैनो बिमा गदाय लायासां बिमा गदायनि अननायाबा माबायदि जायो साननानै नांगौबा आंनो हारसिंनो बिमा जालाय बिफा जालाय जानानै फोरोंगोन फेदेरगोन फोलावगोन आराम उनावहाय बिजामादै मोजांनो बिलाइ हरगोन औ जाबाय बाबा दे गाखोदो फिसा माबायदि फरायनो सानदों फरायनायखौ बाबा आं केमिस्ट्रियाव मेजर लानो सानदों गुड फिसा भेरि गुड ला आरो मोजाङै फराय गोसो होनानै औ बाबा नोम्फा थासान्दियाव जेनिबो टेनसन लानाङा फिसा थाखा फैसानि दोन दौलतनि आरो नोंनि फरायनायनि बारै जेबो टेनसन लानाङा फिसा नों गोसो होनानै मोजांल' फराय औ बाबा आं गोसो होनानै फरायगोन फिसा जोंहा साख्रि लाथारनांगौ आंनिफ्राय देरसिन साख्रि मावनो नाजानांगौ नों फिसा औ बाबा आं नाजागोन आरो फरायथाबबाय थागोन फिसा एसेबां फरायो एसेबां मानसिया रोङो जेसेबां फरायो एसेबां मानसिया गियान मोनो औ बाबा नंगौ फिसा फरायनाया जेनिबो गुदि फरायनायजोंसो मानसिया बयजोंबो सिनायथि जायो औ बाबा ओमफ्राय फिसा नोंना कलेजआ मोनसे हनै मोजां थां दे आरो जानला मोनला फांफुं खालामनाङा लोगोफोरजों औ बाबा आं खालामाना प्रमिस नों फोथाया नामा आंखौ फोथायो फिसा फोथायो थेवबो सम सम बुंनांगौ जायो बाबा ओमफ्राय एडमिसना दा जोब्बा आंनाव कल खालाम मिथिबाय आं लांफैगोन अके बाबा 2थायाव जोबगोन खोमा एडमिसना आंनिया सिरियेल नाम्बारा थाब खाथियावनोखा दे बाबा दा कल खालामगोन आं जोब्बा औ दे दा फन हर आं लांफैगोन औ दे बाबा लाखिदो मोनबाय बेयावनो औ दे
निउस होलाय दे गथ'आ निउस नायफेरै मानसिया दिनै मा निउस नायनो नागिरदोंलै हाय दे होल'ना हाट आं निउस नायालै नायसाय रिमटआ लाबो मानो लाबो आं निउस नायनि बोथोरा गुदुं गुसु जालागासिनो हाट मा गुदुं गुसुलाय बेलाय आं गुदुं गुसुखायनो नायनो बायो निउसफोरखौ हाय रिमटआव हर निउसआव हो आं खबरखौ बिराद गाज्रि खोनानो मोनदों हाय देलै दे खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ जोंनि दिनैनि गिलु बालु रादाबाव बयखौबो बरायनाय थाबाय नोंथांमोनहा नैबे गिलु बालु रादाबखौ खोनासंनानै सोरनिबा गोसोआ दुखु मोननो हागौ आरो सोरनिबा गोसोआ गिखांनाय फैनो हागौ आरोबाव सोरनिबा मेगनाव मोदैबो बोहैबोनो हागौ बेखायनो नोंथांमोननो सिगां खोन्थाग्रोनाय जायोदि नोंथाङा दुखुनि रादाबखौ खोनासंनो हायाब्ला आखायाव गांसे थालिर रुमाल लानानै थाखाबानो जाबाय जाहाथे मेगननिफ्राय मोदै गयोब्ला हुगारनो हायो थौदो दानिया दिनैनि गिलु बालु रादाबखौ फरायदिनि मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझारनि मैदेर खर' गामिनि सासे किलु बसुमतारिया अफिसाव थांनाय समाव गारि एक्सिडेन्ट जानानै क'क्राझारनि बावखुंग्रि हाजोआव गारिजों गोग्लैहैयो मोनथिनो मोननाय बायदिब्ला बिथांनि नखरनि मानसिफोरा दासिमबो एक्सिडेन्ट जानाय जायगायाव नुजाफैनो हायाखै आरोबाव गिलु बालु सुलुंनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला मानसिया गारि सिङाव अरजों खामथाबजानानै थैबाय होनना खोनानो मोननाय जादों एसेनोसै दिनैनि गिलु बालु रादाबा बेथ' आंनि लोगोनि बिफासो आयै दे माबार नोंनि लोगोनाव कल खालामनानै खोन्थाहर आयै हेल' लोगो नों बहा दं लाम्ब्रे आं कलेजावसो दं नै एडमिसन लाफैदों लोगो मा जाखो मानो गाबखो लावगि लोगो नोंनि बाबाया एक्सिडेन्ट जाबाय मा लोगो नोंनि बाबाया एक्सिडेन्ट जाबाय बावखुंग्रि हाजोआव गोलैहैदों कारजों आं दासो निउसाव होनायखौ नुदों बाबा बाबा हेल' लोगो मा जाखो हेल' लोगो नोंबो फैलाय मा बारनो बावखुंग्रि हाजोआव सानैजों थांनि जागोन दे लोगो आं थांगासिनो दं थाब फै लावगि बाबा How old are? Yes, sir. गासिबो निउसाव खबर हरजोबखाबाय दा? Yes, sir. गासिबो खबर हरजोबखाबाय. Okay, दे थांदो होमबालाय. Yes, sir. लोगो खाथियाव दा थां बाबा मारै बिदि जाखो बाबा दहायसो सानैजों
गारि गाखोबोना रायलायलायदोंमोन मारै बिदि जाखो बाबा आंखौ हारसिङै गारना थांबाय नोङो बाबा आइबो गैला आंनिया बाबा नोंल'सैमोन आंनि आइ आरो आफाया दहायसो बुंलायलायदोंमोन नोङो बाबा एडमिसना जोब्बा दाहाय कल खालामहर आं लांफैगोन होननानै नाथाय दा आंसो नोंखौ उल्था लांफैनांबाय बाबा दाना आंखौ सोर अनबावनांगौ आइबो गैला बाबाबो गैला दाना आंखौ सोर अनबावनांगौ आइ गैयै समाव नोंसो आंखौ जोथोनै लायोमोन बाबा बिमानि अननाय बायदि होयोमोन नोंनो दाना आंखौ सोर अनबावनांगौ सोर आंखौ लेखा फरायनो थिनबावनांगौ सोर आंखौ मटिभेट खालामबावनांगौ आरो आङो सोरनि अननायखौ लाना बे बुहुमाव थांना थाबावनांगौ बाबा बाबा बे बुहुमाव आंहा बिमा बिफानि अननायखौनो मोनो नामा मावरिया जानांबाय आं मावरिया जानांबाय बाबा हामबायसै बारा गाबनांला जारौ मानसियाथ' जायगायावनो थैखाबायानो दा बेखौ नोंसोरो मोनलांनाय नंला जोंनो बेखौ लांनानै गारनायनि बेबस्थाखौ खालामसिगोन बाबा आं नोंखौ मारै बावनो हानो बाबा सानैजों जों ज' रायलायनाय नों आंखौ लेखा फरायनो थिनबाय थानाय मानसि गिदिर जानांगौ होनना मटिभेट खालामबाय थानाय बाबा आंनो ओंखाम ओंख्रि संनानै होनाय आंखौ स्कुल कलेजाव दोनबोलाय लांलाय लाबोलाय खालामनाय मासिबांनि अनोमोन नों बाबा आंखौ आं नोंखौ मारै बावनो हानो आं दा न'आव सोरजों थाहैनो सोरजों रायलायनो आंखौ फुङाव सोर फोजानो हामबायसै लोगो बारा गाबनांला आं दं नोंजों जेब्लायबो लोगोआव नों हारसिङै सानना गावखौ माब्लाबाबो लानाङा औ लोगो थेवबो गावहा असे बिमा बिफा थायोब्ला बेसेदि मोजां जायो लोगो थाब्लाबो औ लोगो आंबो बुजियो हामबायसै नोंसोरो दा थांनो हासिगोन जों बेखौ गारनो थाखाय लांनोसै बाबा आं नोंनि मोखांबो नुवासै बाबा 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 फैदो लोगो फैदो हावलदार येस सार गारिखौ लाबोनायनि बेबस्था खालामदो जागोन सार